रेन्जनि सिङाव थानाय हाग्रा बिफाना आयेन बेरेखा हाग्रा सिमफायना हा दखल खालामनायखौ होस्रांदों। रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय सान्थिपुर ओनसोलनि अदालगुरिनि खाथि रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव दिनै आयेन बेरेखा खमै 50 नखराव न' लुना थाग्रा आबाद मावना थानायखौ हाग्रा बिफाननिफ्राय होस्रांदों। खौरां बिजोंनि सिगाङाव रुनिखाता रेन्जनि रेन्जार जसमनिक मोसाहारि फोरमायदों दि सरकारनि आयेन बायदि आयेन बेरेखा हाग्रा सिमफायना हा दखल खालामनाय गामिफोरखौ फोस्रावलाय बिलाइजों फोरमायदोंमोनब्लाबो नागारनानै थाङैलाय आयेन बायदि दिनै होस्रांनाय जायो। बेराफारसेथिं गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला मासबाद अदालगुरि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै हा गैयैनि थाखायसो जों बे जायगायाव थाफैनो गोनां जादों। बे हाखौ जों मोननांगौ। जिहेतु बिसोरथ' खालामखानांगौमोन जिहेतु बिथांमोनहा बेयाव बे जोंनि चिरां रिफु रिजार्भआव इलिगेल भाबै गोबां न' लुनानै इनक्रस खालामनानै न' लुनानै थानो सेस्था खालामदों बिसोरो। दा बिथांमोनखौ जोङो नटिस होदोंमोन, लिफलेटनि गेजेरजोंबो फोरमायनाय जादोंमोन जे बेफोर जायगानिफ्राय ओंखारलांनो थाखाय जों नटिस होसेयावबो बिथांमोनहा ओंखारलांनो हायाखै, जायनि थाखाय जोङो दिनैनि बे इभिक्सन प्रग्रामखौ लानांगौ बायद' जादों। बेहाय जों नुनो मोनदों जे नोंथांमोननि डिपार्टमेन्टआ मोनसे धोरोम न'बो सिफायदों। बेहाय रायजो राजा बिथांमोना बे आइजोफ्रा मोनसे गाबखानायखौ जों नुनो मोनदों। जिहेतु बे ओनसोलफोराव सुबुङानो थानो मोना जिहेतु, आरो बेयाव गिर्जा थागोन, मन्दिर थागोन, बेफोरबो जिहेतु सुबुंजों सोमोन्दो थानाय जिनिस, बेफोरखौबो जों सिफायलांनांगौ जादों। जोंहाबो सेन्टिमेन्ट दं धोरोमनि फारसे, खिन्थु दंब्लाबोथ' जों उफाय गैया, जिहेतु सरकारनि निर्देश जों गासिबो बेखौ सिफायलांनांगौ जायो। मा मा जायगाखौ खालामदों? दिनैहाय जोङो उदालगुरिनिफ्राय सुरु खालामदों, आप टु गोबोरखिसिम जों जेसेबां हायो बेखौ जों खालामलांनो सेस्था खालामगोन। जों मिथिनो मोननायाव बे जायगायाव थाफैनाय मानसिफ्रा माखासे हा गैजायै हाखौ खुरखानायजों गोबां खस्थ'नि दारै बेवहाय थाफैदों जों खोनानो मोनदों। दा मोजां सोंदों नोंथाङा जे नंगौ जोंनि सोंनायनि गेजेरावबो बिथांमोनहा सोरबा बुंदों जों लेन्डलेस मानसि आरो सोरबाया लेन्डलेस नङा। दा बिनि गेजेराव जों सार्भे खालामनानै मोनदों, नंगौ बिथांमोनहा माखासे जायफोर दिखियाजुलि आरो नागालेण्ड बेफोर ओनसोलनिफ्राय फैदों, बिथांमोनहा हयथ' हा गैयाबो जानो हागौ। दा माखासे नैबे जोंनि जायगानिफ्रायनो रुनिखाता, बेंटल, बालाजार बे ओनसोलनिफ्रायनो माखासे सुबुंफ्रा बेयाव हा लाफैनायखौ जों नुनो मोनदों। जिहेतु बिथांमोनहा स्थायि भाबै हा हु दंखायो, रायजो जाखानाय बैफोर गामिफ्रावनो, रेभिनिउ गामिफ्रावनो, खिन्थु बिसोरो बेयाव आरो गावसिनि लबनि थाखाय गोदानै आरो हा दानफैबावनानै बेयाव थाफैनायखौ जों नुनो मोनदों। आरो बिनि थाखाय दिनैहाय जायफोर बिथांमोनहा लेन्डलेस मार्क, नंगुबै बिसोर लेन्डलेसबा जों सरकारनाव बेखौनो जोङो आह्वान खालामगोन, सरकारनाव जों बेखौनो खावलायहरगोन, बिथांमोननि पुनराय स्थापननि थाखाय, बिथांमोननि थांनानै थानायनि राहा लामाखौ जेन सरकारा खालामनानै होयो बिथांमोननो। जे खाथि खालानि जे हा गोनां सुबुंफ्रा थांनानै थाहैफिननो हासिगोन। दा गोजान जायगानिफ्राय फैनाय जे सुबुंफ्रा दा बोरै थांनो आरो बबाव थानो? दा बेखौनो आङो बुंदों, जिहेतु खाथि खालानिफ्रायथ' थांनानै थाहैफिननो हागोन। जायफोर बिथांमोनहा गोजाननिफ्राय फैनाय, बिथांमोननि पुनर्स्थापन आरो बिथांमोननि थांनानै थानायनि राहा आरो बिथांमोननो न' लुनानै थानो खरलबसे हा होनायनि दायथ'आ जों फरेस्ट डिपार्टमेन्टनि नङा। जिहेतु जोङो रिजार्भखौ रैखा खालामनांगौ हिसाबै, फरेस्टखौ रैखा खालामनांगौ हिसाबै जोंनि हाबाफारिखौ जों मावलांबाय। बाखि बिथांमोननि सायाव सिन्था धारना खालामनांगौआ आं सानो बे सरकारनि हाबाफारि होननानै आं सानो।